खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे इउटिउब चेनेलावहाय आङो बरायनानै लाबाय तो दिनैहाय सानडे गोथार सान होननानै बुंनाय जायो दिनैनि बे दिनखौ तो खामानियाथ' गोबां दङ ओमफ्राय बेजों लोगोसे आं दसेनो खानायावहाय थाव फुननायजों लोगोसे आं सानबाय जिरायनानै नोंथांमोनजों दसेनो आङो माबा मोनसे इनफरमेशनखौ आङो शेयर खालामो होननानैहाय साननानै बे भिडिअखौ आं बानायबाय तो रायजोफोर माने आंनि साननायावहाय मोनसे जिनिसा कयेक दिननिफ्राय एसे नक खालामदों बेनो जाहैबाय दासान्दि माने उन्दै उन्दै यां सेंग्रा सिख्लाफोर आरोना देरफुनाय फरायफुनाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव माने सुइसाइडेल एटेम्प्ट खालामनायफ्रा दिन दिन बारा जागासिनो दङ आरो दिन दिन बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनो जोंना बर' समाजावहाय जोंना गोबाङाथ' दा एजुकेटेड जाजोब्बाय बा माने जायफ्रा हाई लेभेलनि एजुकेशन फोरखौहाय एचिभ खालामनानै लाबाय बिथांमोनाथ' बयबो मोनथिगौ नाथाय गामि सिंफ्राव थानाय जोंनि बर'फ्रा बांसिनानो गामियाव थानो मोजां मोनो आरो जायफ्रा मा होनो बेफोरबादि नलेजफोरखौ बांद्राय मोनथिया तो गोबाङानो बेफोरबादि प्रब्लेमफोरजों जुजिनानै दं होननानैहाय आं सानो आरो नुनोबो मोनो सेंग्रा सिख्ला देरफुनाय समावहाय बांसिनै मानसिफ्रा मानो सुइसाइड बेफोरबादि एकदम 15 बोसोरनिफ्राय 21-22 बोसोरसिमनि बैसोआवनो बांसिनै जोहोलाव सिख्लाफोरखौ सुइसाइड खालामनायखौ नुनो मोनो आरो माने यां सासे एडाल्ट मानसि माने बैसो जानाय 40नि एबाब बैसोनि मानसिफोरखौ बहुत खमानो नुनाय मोनो नाथाय 15निफ्राय 21-22 बोसोरसिमनि बैसोनि जोहोलाव सिख्ला लाइमोन फंबाय बिनानाव नै बेफोरबादि बैसोनि जोहोलाव सिख्लाफोरखौ बांसिनै नुनो मोनो आरो जोंथ' हस्पिटालाव मावग्रा मानसि जों सानफ्रोमबो बेफोरखौहाय जों फेस खालामो आरो जों नुनो मोनो जे सोरबाया नै फिनाइल लोंनानै फैदों सोरबाया घास मरा पेस्टिसाइड नै बेफोरबादि मुलिफोरखौ लोंनानै फैदों सोरबाया हेंगिं बेफोरबादि सुइसाइड खालामनानै फैदों नै बेफोरबादि बहुत जाथायफोरखौ जों सानफ्रोमबो जोङो नुबाय थानायखायनो माने आंनि गोसोआव बेखौहाय दा मोनसे आङो एवेयारनेस हिसाबैहाय आङो ससियेल मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो फैदों आरो जे जोंनि समाजाव बर' समाजाव दाबोनो मोनसे जिनिसा मा सोरबाया डिप्रेशन एंजाइटि बा डिप्रेशन जेखौ मेडिकेल साइन्सआवहाय बुङो एंजाइटि आरो डिप्रेशनखौ दाबोनो जोंनि हयथ' गोबाङैनो बिमा बिफा बा जोंनि गार्जेनफ्रा मोनथिया जानो हागौ मानोना गोदो गोदायनि समावहाय मानसिफ्रा जुदि सोरबाफोर डिप्रेशन टेनसनफोरजोंहाय सोरबाफोर जुदि मेन्टेलि हेल्थ इश्यूफोरजों डिल खालामनानै जुदि माने खर' गाज्रि माबा माबि जायोब्ला बेखौहाय एकदम मानसि आवलायनायनो माबानो नै बेफोरबायदि गोबां बाथ्रा माने मोनसे मिथआवहाय थायो आरोना जोंना बर' समाजा मिथआवहाय दङ दाबोनो तो नैबे जिनिसफ्रा दाबोनो दानि जुगावबो दाबोनो मा होनो अनेक किछु दिनै मेडिकेल टेक्न'लजिया आवगायबोबाय नाथाय दाबोनो जोंनि माखासे माने मिथआ जोबनानै थाङाखै आरोना तो देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गाबोन मबाइलनि थाखायनो बांसिन हयथ' बेफोरबादि जाथाया जासै आरोना उन्दै बैसोनिफ्रायनो लाभ एफेयार खालामनाय मानाय नै बेफोरबादि समावहाय माबा मोनसे गोरलै गोरलै बिसयफ्रावहायनो नांलाय खमलाय जाबाय बिमा बिफाया मोनथिया जेबो नाथाय सिं सिङाव जारलायखोमानानै माब्लाबा आखाइ हानानै लानाय माब्लाबा नोंनो मुलि लोंनाय बिस लोंनाय नै बेफोरबादि जाथायफोर आरोना तो बेफोरबादि जाथाया जेब्ला जायो सोरनिबा जिबनावहाय जेब्ला एंजाइटि बा डिप्रेशना जेब्ला एटाक खालामो मानसिखौ माब्लानि समाव बेफोरबादि जायोब्ला सोरबा लाभ वानखौहाय माने ब्रेकआप जानाय लाभ वानजों नङाबा न'खरफ्रावहाय माबा मोनसे सोरबा बिमा बिफा एबा गावनि अनजाग्रा सोरबा माने थैनानै थानाय रुंसारि जानाय नै बेफोरबादि बिसयावहाय जायो सोरबाया हयथ' लाइफआवहाय फेलियर जानानै दङ दिनै गाबोन गोबां मानसिफोर
मानसिफोर दंसै जायफोरा माने फरायनायनि माने संखाया गोबां दंसै फरायनानै दं बेकार जाबाय साख्रि बाख्रि मोनलिया मोनसेनि पर मोनसे मा होनो साख्रिफोरनि थाखायहाय एग्जाम एटेम्प खालामो फेलियर जायो नै बेफोरबायदि समावहाय मानसिनि जिबनावहाय माने बयनिफ्राय बांसिन मोनसे डिप्रेशन आरो एंजाइटी जिनिसा फैयो मानो होननानै बुङोब्ला गावखौ फेलियर गावनि लाइफखौ बियो खोमसि दरसि नुयो आरोना जे आंनि लाइफआव आरो जेबो जानो हाला माने आं जेबो मावनो हाला जेबो जानाय नंला आंनि लाइफआ बेकार नै बेफोरबायदि साननाय हनायफोरजों जुजियो दावहा नाङो थ' दिनै गाबोन मेडिकेलावहाय गासैबो फेसिलिटि एभेलेबल दंसै गासैबो माने बेमारनि चिकित्सा दङ ट्रिटमेन्ट दङ एमन नङा जे देहा मोदोमफोरखौबानो फोसाबनो जोंनि दिमागि हालतखौबो फोसाबनायनि थाखाय मेन्टेल हेल्थ माने बेनि आलादा मोनसे ट्रिटमेन्टनि फेसिलिटिफ्राबो एभेलेबल दं जायखौ हयथ' जोंनि गामि सिंफ्राव जायफ्रा मावख्रुबनानै जाग्रा बिमा बिफाफ्रा हयथ' दाबोनो मोनथिया गोबाङानो जे बेफोरबायदि जायोब्ला सोरनिबा फिसाफ्रा माने माबा मोनसे डिप्रेसनजों जुजिनानै दङ डिप्रेसनजों जुजिनानै आस्ते आस्ते सानफा एफा बियो माने फाग्ला जालांनो हमो आरोना सोरबाया हयथ' डिप्रेसनाव दङ टेनसनाव दङ बिमा बिफाफ्रा जेबो मेन्टेलि सापर्ट होनो हायासै डक्टरफोरनियावहाय समफोर बादि लांनो हायासै आरो बे फिसाफ्रा मा जाहैबाय सोरबाया ड्राग एडिक्टेड जाहैबाय सोरबाया जौ लोंनानैहाय गाज्रि जालांबाय एबा सोरबाया फाग्ला फाग्लि जानो हमबाय नै बेफोरबायदि थ' बेफोरबायदि गाज्रि नै सोरबा आवलायदों सोरबा मानसि माबा खालामदों नै बेफोरबादिखौ साना माथिनो मा खालामनांगौ दिनै गाबोननि जुगावहाय गासैनिबो साइकेट्रिक प्रब्लेमनि ट्रिटमेन्ट दंसै जोंनि दिमागि हालतखौ थिग खालामनायनि ट्रिटमेन्ट दङ थ' बेफोरावहाय गोसो होनांगौ फिसाफोरा जुदि बबेबा बिसयफ्रावहाय ओंखाम जाया लोङा खालामनानै थादों रायज्लाया रावजोंबो मोजां गोसोनि खोथा रायज्लाया गाबबाय थायो सान हर नै बेफोरबायदि जुदि दिमागि हालतजों जुजिनायनि नुयोब्ला न'खराव फिसा फिसौफोरखौ बिमाफोर बिफाफोर बयबोनो गाव गावनि फिसाफोरखौ एसे नोजोर लाखि मेन्टेलि सापर्ट होनो चेष्टा खालाम आरो मा जादों मा जाहोननि थाखाय बिदि जादों बेफोरखौ सोंनानै एसे फिसाफोरनिफ्राय मोनथिनानै लानानै बिनि गोसोनि दुखुखौ बोखारना होनो चेष्टा खालाम आरोना जुदि नैबे जिनिसफोरखौहाय जुदि कप आप खालामनो जुदि सोलोङाब्ला अब्ला जुदि मोनथियाब्ला बे फिसाफ्रानो आद्रि जाहैयो मेन्टेलि हेल्थ प्रब्लेमजोंहाय जुजिनो गोनां जायो आरो मोनसे समावहाय थाङै थाङै बे फिसाफ्रा नस्थ' जाहैयो दिनै गाबोन नायनो थाङोब्ला अखा नायब्लानो सान हाबब्लानो हाबा जाखानाय गथ' गथाय संसार जाखानाय न'खरफ्रानो बायफ्लेनोहाय सम लाया आरो सोर सोरखौ अबे समाव सोर सोरखौहाय धोखा होगोन सोर सोरखौहाय माब्ला सोरनि गोसोखौ ब्रेक खालामगोन बुंनो हाया थ' सेंग्रा सिख्ला समाव मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्ला समावहाय रायलायलायनाय सासेखौहाय परिचय लालायनाया नै बेफोरथ' दिनै गाबोन मोनसे नर्माल बिसय बादि नुजायो होमब्ला दिनै बेफोरबादि समावहाय जुदि मा होनो सोरबाया धोखा मोननानै बेफोरबादि डिप्रेसनजों गावखौ सुइसाइड खालामनानै लानाया बयनिफ्राय देरसिन बोखानि खामानि मानो होननानै बुङोब्ला थ' बेफोरो मानो जायो होननानै बुङोब्ला सोरबाया हयथ' बिमा बिफाफ्राबो न'खरफ्रावहाय गोबांनिया बिरादनो स्ट्रिक्ट थायो आरोना माने फिसाफोरखौ ओरैबादि स्ट्रिक्ट दोनो जे फिसाफ्रा माब्लाबाबो बिमा बिफाजों गोसोनि खोथाखौ शेयार खालामनो हाया जानो हागौ बिनि जिबनाव माबा मोनसे बेफोरबायदि जाथाय जाबायबो जानो हागौ फरायनाय फरायफुनाय समाव लाइमोन समावहाय नाथाय बे बिसयफोरखौहाय जेब्ला गोसोआवहाय हारसिङैनो लाखिनानै जेब्ला बियो मोनसे गाज्रि एफेक्ट गाज्रि महर लायो नै बे समाव जुदि बिमा बिफाया गथ'फोरखौ खेल लाखियाब्ला बे फिसाफ्रा नस्थ' जायो दिनै गाबोन साइकोलजिस्ट दंसै साइकियाट्रिस्ट दंसै नोङो डक्टर मेन्टेल जोंनि दिमागि हालतनि चिकित्सा होननानैहाय बुंजायो आरोना थ' बे मानसिक जे मोनसे बेरामखौहाय फाहामनायनि गुनै दा
जानो हागौ बिमा बिफाफोरा माबा मोनसे बिसय जाना थादों फिसाफोरनि जिबनाव जायखौ बिमा बिफाया सल्भ खालामनो हायाखै बा बिनोहाय बे समावहाय मा दिशा होनाय मा बानजायगोन माबादि बेखौ काउन्सेलिं खालामगोन हयतोबा प्रसेसखौ मोनथियाखै नाथाय सासे साइकोलजिस्टनियाव जुदि थाङोब्ला बे समावहाय बिसोरो जाहैबाय मोनसे बिसोरो हाइलि क्वालिफाइड आरो दिमागि हालोदखौ माबादि थिग खालामनांगौ नैबेफोरनि सोमोन्दै बिसोरो फरायनानै फैनाय आरो बिसोरो एक्सपिरियेन्स मानसि बेफोर स्पेशलिस्ट मानसिफ्रा मा खालामो बिसोरखौहाय प्रसेस स्टेप बाय स्टेप बिनि अबस्थाया बे माबादि जायगायाव दं मा बिसयाव बिहा प्रब्लेम जाना दं बेफोर गासैखौबो डाटाफोरखौ बियो बिसोरो कालेक्शन खालामना लानानै मा खालामो बेखौ स्टेप बाय स्टेप बिसोरो मा होनो मोनसे काउन्सेलिं खालामो काउन्सेलिंजों लोगोसे बिसोरो नांगौब्ला साइकेट्रिस्ट डक्टरफोर थाबावो साइकेट्रिस्ट डक्टरफोरनि द्वारैहाय बिसोरो मा खालामो माने बे मानसिफोरखौहाय बिसोरो मेन्टेलि हेल्थ प्रब्लेमजों जायफ्रा जुजिनानै दं बेफोरबायदि मानसिफोरखौ बिसोरो मेडिसिन होयो मेडिसिनफोरजोंहाय आरो माखासे माने बिसोरो थेरापिफोर खालामनायजों लोगोसे बेफोरबायदि प्रब्लेमफोरनिफ्राय मानसिफोरखौहाय नाहानानै लाबोयो नैबेफोरबादि थ' मानसिनि जिबनावहाय दिनै गाबोन रावबो बुंनो हाया प्रब्लेमा आंनि न'खराव गैया आंनि जिबनाव जाया प्रब्लेम होननानै रावबो बुंना लानो हाया आरो देरगानो हाया सोरबा गोरिब मानसिबाबो बिहाबो प्रब्लेम दङ मिडल क्लास मानसिबाबो बेहाबो प्रब्लेम दङ सोरबाया धोनि खौटि थाखानि सायाव उन्दुग्रा मानसिबाबो बयहाबो प्रब्लेम थायो आरोना नैबेफोरबादि समायावहाय जोंनि माने न'खरनि मानसिफ्रा बे प्रब्लेमफोरखौ जुदि बुजिनो रोङाब्लानो बेफोरबादि समस्याजों जुजियो आरो जोबनायाव लामा लान्दा फाग्ला फाग्लिना जायफ्रा दा गिदिंबायो नैबेफोरबादि कन्डिशनाव सहैयो दिनै गाबोन मानसिनि जिबनाव बे डिप्रेसना बयनिबो जिबनाव फैसै आरोना बयनिबो जिबनावहाय जायो मालाबा नाथाय मालाबा फैयो नाथाय बेखौहाय माबादि डिल खालामो बे डिप्रेसनखौ माबोरै डिल खालामो नैबेसो मेटार खालामो आरोना जिबनाव सोरनि जिबनाव प्रब्लेम फैया प्रब्लेमाथ' बयनिबो जिबनाव फैयो सोरनिबा जिबनाव गिदिर फैयो सोरनिबा जिबनाव गोरलै फैयो माने सोरबाया हयथ' गोरलै प्रब्लेमखौनो डिल खालामनो रोङा सोरबाया गिदिर प्रब्लेमखौबो डिल खालामो आरोना जायया बे आयो मामी मा ओंख्रि संखा ओंख्रि संखा आं गोना आलु जोबाय नैबेफोरबादि आरोना गिदिर प्रब्लेमखौबो सोरबाया डिल खालामनानै देरहासार जायो थ' बे डिप्रेसननि फार्स्ट स्टेप माने जायखौहाय डिप्रेसनखौहाय माने मोनसे दुखि जे मोनसे सोरजोंबा ब्रेकआप जानाय बा गावनि न'खरनि सोरबा थैनाय एबा लाइफआवहाय साख्रि बाख्रि मोनाखै फेलियर जादों नैबेफोरबादि माने सोरबाया संसार खालामदों संसार जानायाव फेलियर जादों नैबेफोरो गासैबो मोनसे मा ग्रिफ इंलिसाव बुङो बेखौ ग्रिफ माने मोनसे बियो दुखुनि सम आरो माने मोनसे लोरबां समय नैबे लोरबां जानाय समखौहाय माबोरै डिल खालामो नैबेफोरो जाहैबाय नोङो मोनबा बेयावहाय स्टेप दङ मोनबा मेडिकेल टार्मावहाय बेखौहाय मोनबा टाइप्सआवहाय बेखौहाय डिभाइड खालामदों नोंना फार्स्टआनो जाहैबाय नोंना मानसिनि जिबनाव जेब्ला डिप्रेसन फैयो डिप्रेसननि फार्स्ट मानसिफ्रा मा जायो कोनो किछु जेब्ला बिसय कोनो किछु ब्रेकआप जाबाय सोरजोंबा सोरनिबा फिसाय थैजाबाय सोरनिबा फिसाला थैजाबाय सोरनिबा मा होनो लाइफआवहाय फेलियर जाबाय सोरनिबा संसार जानाय समाव हौवा हिन्जावजों गोरोबनाय जायासै माने जुदा जाबाय नैबेफोराव मा जायो नोंने फार्स्ट स्टेपआनो डिनायल होननानै बुङो आरो जायखौ नोङो मानसिनि दिमागावहाय मा जानाय फार्स्टआनो ना बे जिनिसखौ बियो एक्सेप्ट खालामनो हाया सोरबायाबा जानो हागौ रिलेसन सोरबा एक पक्षआ जानो हागौ नोंने माने फारसेथिं जेब्ला ब्रेकआप जालायो फारसेथिं सोरबायाथ' बेखौ ब्रेकआप खालामनायावहाय नोंने सोरबानिथ' आखाइ थायो जाया धोखा होयो आरोना थ' बे बिसयाव मा जायो
one side सोरबाया हयतो real हयतोबा सेंग्राया real हामजायोमोन हयतोबा हिनजावा सिख्लासाया real हामजायोमोन तो जाय real love खालामो बिसोर मा जायो माने बे जिनिसखौ एक्सेप्ट खालामनो हाया बिसोरनि माइन्डआ मा जायो नो माने बेखौ माब्लाबाबो बियो एक्सेप्ट खालामना लानो गोसो जाया फर्स्ट अफ अल नैबे फर्स्ट माने स्टेप आरो बिनिफ्राय मा जायो बिनि जिबनावहाय रागा फैनायसै मानो बिदि जायो वाइ मानो आंजों बेबादि जाखो होननानै गावखौनो गाव रागजों खुद्रिनायजों नैबेफोरबादि फैनायसै बिनि उनावहाय मानसिनि माइन्डआवहाय फैयो जाहैबाय बार्गेनिं माने तर्क बितर्क गावखौनो गाव बियो गावनि गोसोजोंनो बियो जुजिगोन आरो तर्क खालामगोन आंनि लाइफआव बिदि जाबाय आंनि लाइफआव मानो बिदि जाखो मा आं गाज्रि आंना मोजां ना आंनि लाइफआनो बेकार नैबेफोरबादि मोनसे तर्क फैयो आरो मानसिनि माइन्डआव नैबे स्टेप मा फैयो बिनि उनावहाय नेक्स्ट नम्बर 4 आवहाय मा जानायसै मानसिया डिप्रेशनाव थांनायसै जेब्ला डिप्रेशनाव थांनायसै बियो गावनि पुरा जेसेबां मानि होप गावनि गोसोनि आशा भरोसा गासैबो बिनि जिबनाव सेस बायफ्रुजोबनायनि उनावहाय बियो मा जायो गावखौ दिशाहारा मोनो सारिगिदिं बियो नायहरबाबो खोमसि दरसि जेरैथिंबो जेबो नुनाय नङा नैबेफोरबादि जायो आरो नैबे स्टेजावहाय जुदि मानसिया सहैबायब्ला बियो टाफ मोनसे स्टेजाव सहैबाय आरो बे जायगानिफ्राय जुदि बियो बे मानसिखौ बोखारनानै जुदि लाबोनो हाया होनबा बियो हयतोबा बियो सुइसाइड खालामगोन नङाबा बियो मेन्टेल जागोन फाग्ला फाग्लि जानानै बेरायबायगोन आरो नङाब्ला लाइफखौ बियो बेयावनो फोजोबगोन नैबेफोरबादि सिचुएशननिफ्राय माब्रै नाहानो दिनै जोंनि बिमा बिफाफ्राथ' गोबाङानो जानो 50% बिमा बिफाफ्राथ' हयथ' शिक्षित माखासे माने बांसिनैनो पपुलेशन जोंनि हारिनि बिमा बिफाफ्रा मावख्रुबनानै जाग्रा गामिफ्राव मावख्रुबनानै जाग्रा खेथि आबादि मावनानै जाग्रा होमब्ला बे बिमा बिफाफ्राथ' मोनथिया जे बिसाया मा परिस्थितियाव सोलिनानै दङ मोनथिया माब्रै फिसाखौ मा खालामगोन जेबो मिथिया अखानायब्लानो सानहाबब्लानो रायबाय बुंबाय हे नोंनियालाय हनै अखानायबानो सानहाबबायबा मा उन्दुबाय थायो मा गाबबाय थायो मा लाइफखौनो जेबो गैला बेखार जाबाय नों फाल्थु जाबाय नैबेफोरबादि रायखां खिन्थु ओरै फारसेथिं फिसाफ्रा मा मोनसे डिप्रेशनजों जुजिगासिनो दं नैबेखौ थाल लालिया नैबेफोरबादि जुदि जायोब्ला बिमाफोर बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ खोमानानै लानायनि सिगां गाव गावनि फिसाफोरखौहाय बेबादि परिस्थितिनिफ्राय माब्रै रिगेन खालामनाय माबादि बे जायगानिफ्राय फिसाफोरखौ बोख'नानै लाबोफिननाय नैबेखौहाय बयबो एसे साननो गोनां दङ आरो जुदि बे डिप्रेशनखौ जुदि देरहानो हाबायब्ला बियो माने एक्सेप्टेन्स लास्टआनो जाहैबाय नोंने एक्सेप्टेन्स होननानै बुङो जे गावनि जिबनाव जे जादों नर्माल जाबाय खिन्थु बिनिफ्रायनो गावनि लाइफखौ मोनसे मोजाङावहाय लाबोफिननाय आरो ना बयनिबो लाइफआवहाय जायो प्रब्लेमा जायो नाथाय बेयो आंनि एन्डिं नङा बेनिफ्राय आं गावनि लाइफखौ बेटारनिफ्राय बेटारसिनाव आं खालामगोन नैबे जे नैबे एक्सेप्टेन्सआ जायनि जिबनाव फैबाय बियो अब्ला बे प्रब्लेमखौहाय बे देरहानो हाबाय आरोना नैबेफोरबादि थ' I hope नोंथांमोन साफ्रोमनि थाखाय बे आंनि गोरलै बिबुंथिया हेल्प जागोन होननानै आं आसा खालामबाय मेगन साग्रा माखासे गाज्रि मानसिफ्राथ' बुंगोन नानान रोखोम बुंगोन अलवेज माने मानसिनि पार्सनेल मेटारखौहाय इनस्टिगेट खालामबाय थाग्राबो माखासे मानसिफोर थायो नालाय माने मानसिनि मोजांखौहाय नायनो हाया थ' बेफोरबादि मानसिखौ आं जेबो साना आं डोन्ट केयार खालामो मानोना लाइफआवहाय मोनसे जायगानिफ्राय मुभ अन खालामोबा मोनसे गाज्रि परिस्थितिनिफ्राय ओंखारनो थाखाय गोब्राब थ' बे जायगानिफ्राय ओंखारनाया खुबै गोनांथार एज ए आङो हेल्थ वार्कार नोंथांमोन बयनिसिमबो बे बाथ्राखौहाय फोरमायना होनाया बिराद माने हेल्पफुल जागोन साननानैहाय आं बे भिडिअखौ लाबोदों जाय गाज्रि सानग्राया सानगोन जाय मोजां मोनग्रा मोनगोन थ' बयनिबोसिम गोजोन्थों